इसोरा न्याय बिसार खालामग्रा औ सानफ्रोमबो राग जोंग्रा इसोर गितफोरनि बिलाइ 7 नम्बरनि 11 सारियाव लिरनाय दङ। जोङो दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय जायखौ गितफोरनि बिलाइ 7 नम्बर 11 सारियाव लिरनाय दङ। बेयाव बेबादि लिरदों आंनि अनजाग्राफोर इसोरा न्याय बिसार खालामग्रा औ सानफ्रोमबो रागा जोंग्रा इसोर। जोङो दिनै बे बुहुमाव थांनानै थानाय समाव जोङो सोरजिगिरिखौ जोङो गोसोखांनो नांगोन। मानोना जों दिनै थांनानै थानाय समाव मोजां आरो गाज्रि जेखौखि जों मावा मानो इसोरा जेब्लायबो नोजोर होबाय थायो। आरो इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय इसोरा न्याय बिसार खालामग्रा आरो सानफ्रोमबो रागा जोंग्रा बियो इसोर। बियो सानफ्रोमबो राग जोंग्रा इसोर जानायलाय जोङो दिनै गथै जोंनि जिबनखौ जोङो गोसोखांनो जोङो नांगौ। आं माबोरै जिउ खुंदों, आं माबोरै सलिदों, आं दिनै माबोरै थांनानै थादों, जोङो बेखौ गोसोखांनाया मोजां आंनि अनजाग्राफोर। गोबाङा बे बिषयखौ मिथियैनि थाखायनो गोबां इसोरनि बोराबनायाव गोग्लैनानै दङ। आरो गोबां मानसिफ्रा दिनै इसोरनि बोराबनायाव गोग्लैनानै गावनि जिउखौ खोमानो गोनां जाबाय आंनि अनजाग्राफोर। बिनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों इसोरा सानफ्रोमबो बोराबग्रा इसोर, राग जोंग्रा बियो इसोर। बिनिखायनो फै जोङो गासैबो गाज्रिखौ नागारनानै इसोरनि फारसे जोङो गिदिंनानै फैनि। मानोना इसोरनि बोराबनायाव गोग्लैनाया बेसे गिथावथाव, मानोना इसोरनि रागाव गोग्लैनाया बेसे गिथावथाव। इसोरनि आखाइनिफ्राय, इसोरनि बोराबनायनिफ्राय सोर जोंखौ बासायनो हागौ आंनि अनजाग्राफोर। बिनिखायनो इसोरनि बोराबनाया थारलायै जोंनि जिबनाव, जोंनि न'खराव गोग्लैनायनि सिगांनो जोङो इसोरनि फारसे गासै गाज्रिखौ नागारनानै जोङो गोसो सोलायनानै बिनि फारसे जोङो आवगायबोनि। बिनिखायसो गितफोरनि बिलाइ 7 नम्बरनि 12 सारियाव लिरनाय दङ जिसुनि मुङै, मानसिया गिदिंफिनाब्ला बियो गावनि थुरवालखौ गोबौ खालामगोन। औ बियो गावनि जिलिदखौ बोदबखाबाय आरो थाम थिम खालामखाबाय। इसोरनि गोथां रावा दिनै बुंदोङो जोङो गोसो सोलायनानै फैयाब्ला, जोङो गाज्रिखौनो मावबाय थानो मोजां मोनोब्ला, पापखौनो जों मावबाय थानो मोजां मोनोब्ला, इसोरनि बेरेखा खामानिखौनो जों मावबाय थानो थाखाय मोजां मोनोब्ला, इसोरनि गोथां रावा बुंदों मानसिया गिदिंफिनाब्ला बे गावनि थुरवालखौ गोबौ खालामगोन। जोङो दिनै गाज्रिखौ मिथिनायनि उनावबो, जोङो दिनै गावनि जिबनखौ बबे जायगायाव दङ जों बेखौ मिथिनायनि उनावबो जोङो गोसो सोलायाब्ला, इसोरनि गोथां रावा बुंदों औ बियो गावनि थुरवालखौ गोबौ खालामगोन। आरो गाहाय सारियाव बुंबाय औ बियो गावनि जिलिदखौ बोदबखाबाय आरो थाम थिम खालामखाबाय। दिनै इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोदों जोङो दिनै इसोरनि फारसे गोसो सोलायनानै फैयाब्ला, गाज्रि खामानिखौ, गाज्रि जानाय लोंनायखौ, गाज्रि मावनाय दांनायखौ जोङो नागारनानै गोसो सोलायाब्ला, इसोरनि गोथां रावा बुंबाय बियो बोरलाखौ बोदबखाबाय आरो बियो थाम थिम खालामखाबाय। जों दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों जोङो मिथिबाय मानो जों गोसो सोलायनाया गोनां, मानो इसोरनियाव गिदिंनानै फैनाया गोनां, मानो जों गाज्रि खामानिखौ, गाज्रि मावनायखौ, गाज्रि साननायखौ, गाज्रि जानाय लोंनायखौ नागारनानै फैनाया मानो गोनां। दिनै बे आयदानि गेजेरजों इसोरनि गोथां रावा मिथिहोबायदि इसोरा सानफ्रोमबो बोराबग्रा आरो रागा जोंग्रा बियो इसोर। बियो जोंनि जिबनखौ गले गले बियो नायबाय थानाय नङा। हानायमानि बियो जोंनि थाखाय गावनि अननायखौ होगोन जेन' जों गोसो सोलायनो हायो, गिदिंनानै फैनो हायो, इसोरनि अननायखौ जेन जोङो मिथियो। थेवबो जोङो इसोरनि अननायखौ जोङो दिनै बुजियाब्ला, औ इसोरनि गोथां रावा बुंदों इसोरा सानफ्रोमबो रागा जोंग्रा इसोर। आरो बिनिफ्राय गाहाय सारियाव बुंबाय मानसिया गिदिंफिनाब्ला,
बियो गावनि थुरुलखौ गोबाव खालामगोन। जोंनि जिबना नस्थ जालांगोन। जोंनि नखरनि गोजोननाय सान्थिया बियो नस्थ जालांगोन। आरो गाहाय सारियाव बुंबावबायदि इसोरनि रावा जोंनो मिथिहोबाय बियो गावनि बोरलाखौ बदबखाबाय आरो थाम-थिम खालामखाबाय। अब्ला इसोरा नस्थ खालामनो थाखाय थाम-थिम खालामखाबायब्ला बियो जोंनि जिबनखौ नस्थ खालामनायनि सिगांनो, जोंनि नखरनि गोजोननाय सान्थिया जोबलांनायनि सिगांनो फै जोङो इसोरनि फारसे गोसो सोलायनि आरो गिदिंनानै जोङो फैनि। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै आमेन।